गोजोन मोनाबिलिनि हामलायनायखौ जासिहरनाय थालायबाय लोगोफोर। दिनै फंनैसो खोथा बुंलायगोन, बुंनो सानलायबाय, फंनैसो खोथा लाबोलायबाय। जाबाबो जायाबाबो मोनसे भिडिअ नोंथांमोना नायलांबानो जाबाय। लोगोफोर सोर सोर मोसानो दामनो देनो गोरोंखा एबा सोलोंनो गोसो गुदुं नोंथांमोना सोलोंनो हागोन। जयेन जानायनि दिन जागासिनो दं, जयेन जादो। सोर सोर जयेन जायाखै नोंथांमोना नायलांबानो जाबाय। आं दा देखायना होगोन बड'लेण्ड गड चेनेलनिफ्राय, नङा होनबा? फेसबुक पेजनि गेजेरजों नङाबा इउटुबनि गेजेरजों नोंथांमोना जगाजग खालामलायनो हागोन। नायलांदो, नै मा बुंदों। जाय जाय जयेन जानो गोसो नोंथांमोना जयेन जाहैबानो जाबाय। नायलांदो बेबायदिबा। खुलुमबाय। बड'लेण्ड गड टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना सोलिगासिनो दङ। बेयो मोनसे मोजां प्लेटफर्म। बेवहाय गाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो खाबु मोनगोन, जेरै खन्नाय मोसानाय, दामनाय देनाय बायदिसिना। जायफोरा बे अडिशनाव बाहागो लानो गोसो, बड'लेण्ड गड टेलेन्ट सिजन 2 नि अफिसियेल पेजाव थांनानै सुलाद लानो हागोन। गोजोन्थों। खुलुमबाय। बड'लेण्ड गड टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना जेरै गुबुन गुबुन जायगायाव जानानै थांबाय, थिग बेबादिनो जोंनि बाक्सा, चिरां, क'क्राझारावबो जानो थांगासिनो दं। बेनिखायनो जायफोर बिथांमोनहा गावनि टेलेन्टखौ बुहुमनाङै मिथिसारजानो लुबैदों, बे बिथांमोनहा बे अडिशनाव बाहागो लानो हागोन। माखासे गेबेङै मिथिनो थाखाय बड'लेण्ड गड टेलेन्ट अफिसियेल पेजाव थांनानै सुलाद लानो हागोन। गोजोन्थों। खुलुमबाय। बड'लेण्ड गड टेलेन्टनि जानानै मोनसे मिथिहोनाय, गुबुन गुबुन जायगायाव जेरै बड'लेण्ड गड टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना सोलिगासिनो, जोंनि बाक्सायावबो होखानाय अक्ट' आरो जायगा बायदियै बड'लेण्ड गड टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना जानो थांगासिनो। जाय जाय बिथांमोना गावनि बायदिसिना रोंगौथिखौ बुहुमाव दिन्थिनो खाबु नागिरगासिनो, बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिथांमोना गाव गावनि टेलेन्टखौ दिन्थिनो हागोन। बेनि थाखायनो बड'लेण्ड गड टेलेन्ट फेसबुक पेजाव थांनानै मोजाङै सुलाद लानो हागोन। गोजोन्थों।